हेलौ लोगोफोर, दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायग्रोनानै लाग्रोनाय थालायबाय लोगोफोर। स' लोगोफोर, ओरैनोथ' नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेलावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दे। स' दिनैनि भिडिअ मानि बागै जागोन। स' लोगोफोर, दायो आं नोंथांमोननि सेराव मोनसे गोदानै आबुं बर' सावथुननि सायाव आपडेट लानानै फैदों। लोगोफोर, नोंथांमोना भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलाव नायनानै बयबो मिथिखादों बे बर' सावथुननि मुङा मा। स' लोगोफोर, बे बर' सावथुना बिथां मिचेल मोसाहारिनि स्ट'रि स्क्रिप्ट आरो डिरेक्सन होनायाव दिहुनजानाय मोनसे गोदानै आबुं बर' सावथुन, जाय सावथुननि मुङानो जादों गुथाल। लोगोफोर, बे गुथाल आबुं बर' सावथुनावनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों बिग्राय, मनालिसा, रिंकुमनि, जेजास केरकेटारि, राजाश्री आरो लोगोसे गोबांथार फाव खालामगिरिफ्रा बे गुथाल आबुं बर' सावथुनाव फावखौ खालामबावदों लोगोफोर। स' लोगोफोर, नोंथांमोनाथ' बे गुथाल आबुं बर' सावथुनखौ गोबाङानो नायबाय थाखादों पार्ट बाय पार्ट। आरो लोगोफोर, नोंथांमोना बे गुथाल आबुं बर' सावथुनखौ गोबाङानो पार्ट 1 निफ्राय लानानै पार्ट 7 सिम गोबाङानो नायखाबायमोन आरो नुखाबायमोन, नङा होमबा लोगोफोर? आरो नोंथांमोना गोबाङानो बे बर' सावथुनखौ नायनानै गोबाङानो अनसायदों। गोबां रायजो राजाफोरनि बे गुथाल आबुं बर' सावथुना अनसायनाय मोन्दों आरो नोंथांमोनाबो गोबाङानो नायनो होननानै एक्साइटेड जाबाय थायो बे गुथाल आबुं बर' सावथुनखौ। लोगोफोर, बे गुथाल आबुं बर' सावथुनखौ दाखालि बावैनो बेनि पार्ट 8 खौ रिलिज खालामनानै होदों। नोंथांमोना जुदि दासिमाव सोरबाफोर नायालासिनो थादोंब्ला बयबो नायहैदो रिंसा ब्रह्म चेनेलनि गेजेरजों। आरो बे गुथाल आबुं बर' सावथुना बे पार्ट 8 आवनो लास्ट पार्ट जाबाय लोगोफोर। बे गुथाल आबुं बर' सावथुना बे पार्ट 8 आवनो जोबथाबाय। बेनिफ्राय बे गुथाल आबुं बर' सावथुना गैलिया लोगोफोर। नोंथांमोना बेनि पार्ट 9 थाबावगोन सानबाय थादों गोबाङानो। बेनि पार्ट 9 गैला लोगोफोर। बे गुथाल आबुं बर' सावथुना बे पार्ट 8 आवनो जोबथाबाय। स' नोंथांमोना सोर बे गुथाल आबुं बर' सावथुनखौ दासिम पार्ट 1 निफ्राय लानानै पार्ट 8 सिम जोबजासिम नायखो बयबो कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो। आरो माबोरै मोनखो बे गुथाल आबुं बर' सावथुनखौ नोंथांमोना बयबो कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो लोगोफोर। आरो नोंथांमोना बयबो बिथांनि रिंसा ब्रह्म चेनेलखौ बयबो थांनानै सापर्ट खालामहैब्लानो जाबाय लोगोफोर। बिथांनि चेनेलाव गोदान गोदान फुल मुभिफोर फैबाय थायो। नोंथांमोना जाहाथे थाबैनो नुनो मोननाय बायदि आरो लोगोसे आंनि चेनेलखौबो लोगोसे साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अलाव प्रेस खालामना ला लोगोफोर, जाहाथे आंनि बे चेनेलाव गोदान गोदान फुल मुभिफोरनि आपडेट मोनथिबाय थायो। स' लोगोफोर, लोगोसेनो दिनैनि सर्ट आपडेट भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार एन्ड कमेन्ट्स खालामदो। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लादो लोगोफोर, जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान गोदान फैनो गोनां आबुं बर' सावथुनफोरनि आपडेटखौ बे चेनेलाव मोनथिनो मोनबाय थायो।